हेलो फ्रेंड्स बरायबाय बड'जबिनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ। दा फाइनाली गोदान अफिशियल नोटिस एबा नोंथांमोननि थाखाय ग्रेड 3 नि थाखाय साख्रिनि एप्लाइ डेट ओंखारबावबाय। बेनो जाबाय DME नि आन्डाराव एबा मेडिकेल कलेजनि आन्डाराव नोंथांमोननि साख्रि। दा जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो लेटेस्ट आपडेट मोननो हागोन। दा नैबे साख्रिनि फुल डिटेल्सखौ नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ मोनगोन एबा नोंथांमोना सिगांनि भिडिअबो नायनो हागोन दंखाजोबो। दा जों फार्स्टआव थांग्रोनोसै बेनो जाबाय अफिशियल वेबसाइटआव। देन बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना साइडआ मोनगोन लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव। चेक खालामबाय था जेब्लायबो लेटेस्ट आपडेट बेयावबो नोंथांमोना मोननो हागोन। प्लास चेनेलजोंबो आपडेट थाबाय था जाहाथे नोंथांमोना रावबो थालाङि बायदि। अके दा जोङो एप्लाइ लिंकआ बेयाव एक्टिभखौ जों नुथ'वाखै। अके मानोना एप्लाइ लिंकआ एक्टिभसो जागोन दा जाथ'वाखै आरो जेब्ला जायो नोंथांमोना मोननो हागोन। दा जोङो माब्लानिफ्राय जामारगोन मा पस्ट फैमारदों जों दानिया बेखौ नायनोसै। दा बे जाबाय जोंहा अफिशियल नोटिस आरो बे अफिशियल नोटिसआ सिगां 2023 आवनो ओंखारदोंमोन। बेनो जाबाय गोबांथार मेडिकेल कलेज दंमोन DME नि आन्डाराव। अके स' बिनि गेजेराव खायसे स्टाफ नार्सआव दाखालि बावै एपइन्टमेन्ट लेटारखौ होनाय जाबाय। नाथाय स' मोनसे दायो गोदान कलेजनि थाखाय बेनो जाबाय तिनसुकिया मेडिकेल कलेजनि थाखाय आरोबाव एप्लाइ डेट खालामबावबाय बिथांमोना। अके दा बेनो जाबाय टेक्निकेल लाइनाव। अके बे जाबाय टेक्निकेल लाइनाव नोंथांमोना गोबांथार पस्टआव एप्लाइ खालामनो हासिगोन दा बावैनो। अके आरो बिनि लिंकआ एभेलेबल एबा एक्टिभ जाफिनसिगोन 20 आगष्टनिफ्राय 20 आगष्टनिफ्राय जाफिननानै 31 सिम नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। नैबे अफिशियल वेबसाइटआ बेनो लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव। आं दहाय खिथानायाव नोंथांमोना थांनानै गासैबो नांगौ डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामनांगोन। अके बेनो जाबाय ग्रेड 3 पस्टआव टेक्निकेल लाइनाव। अके स' बेनिफ्राय नन टेक्निकेल लाइना एप्लाइ जाखांखाबाय प्लास ग्रेड 4 आवबो जाखांखाबाय नाथाय एग्जामा कन्डाक्ट जायाखै। स' बे एग्जामा कन्डाक्ट जायाखै थाबैनो जागोन आरो जेब्ला जायो डेटखौ नोंथांमोना मोननो हागोन। बिनिफ्राय मोनसे बाथ्रा बुंदों जे जायफ्रानोखि अलरेडि एप्लाइ खालामखाबाय थांनाय बारावहाय नोंथांमोना बेयाव खालामलायनांगौनि गोनांथि गैया आरो सिगांनि खालामनायानो कनस्टार्ट जाखागोन। स' बेनो नोंथांमोननि अनलाइना जागायसिगोन 20 आगष्टनिफ्राय एबा 20 आगष्टनिफ्राय आरो लोगोसे 31 सिम थागोन। बेनिफ्राय ग्रेड 4 बेनिफ्राय ग्रेड 3 नि एग्जाम क'क्राझार मेडिकेल कलेज बा गुबुन कलेजनि आन्डाराव जानो गोनाङा जाथ'वाखै आरो आसा खालामो थाबैनो जाथों आरो जेब्ला जायो नोंथांमोना आपडेटखौ मोननो हागोन।